लोगोफोर दायो दखनाखौ लानानै आं डिमाकुसिनिफ्राय थांगासिनो दं दुक स्ट'राव ओमफ्राय दायो गरम बोथोर सफैबाय नालाय एसि लानो गोनां जाबाय फाइनालि थ' बेनि गेजेरावनो आङो मोनसे आंनि गोसोनि खोथा शेयार खालामनो नागिरदों बे गोसोनि खोथायानो जाबाय नोंथांमोननि सापर्टनि थाखायनो जादों बेनि सिगां आङो दायो डिमाकुसियाव बायनाय बन बोग्रि ना मा बुङो थ' बेखौ जानोसै थ' बेखौथ' जोङो सानफ्रोमबो 1 केजि 1.5 केजि आधा केजि बिदि जायो हिनजाव हौवा थ' बेखौ जाबा मा प्रब्लेम जायो मानि थाखाय मा मोजां जायो थ' एसे कमेन्टआव सोरबाफोर गोरों गोरा दङबा कमेन्टआव मोजां लिरना हरबानो जाबाय ओमफ्राय दायो आंनि गोसोनि खोथाखौ बे बोग्रिखौ थुख्रासे जानासो आं खोन्थानोसै गोसोनि खोथायानो जाहैबाय नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननायनि थाखाय दिनै आंनि इउटुब चेनेला 50K जानो थांगासिनोसो दङ जायाखै थ' नोंथांमोना आरो एसे सापर्ट खालामबानो 50K नङा 100Kबो थाबनो जागोन थ' नोंथांमोननि जाखिना सापर्ट नांगौ आं बहुत मोजांखौनो मोनगासिनो दङ नोंथांमोना आरो एसेबाव सापर्ट खालामबाव आरो मोजां जालांगोन आं आरो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन दायोथ' स्ट'रनि थाखाय एसे जेरावबो थांनो हाया जाबाय थ' स्ट'रावबो नांबाय थानो गोनां जायो हाबा जालाय जेला मावनाथ' जाखानांगोननो थ' थेंक इउ स' माच आंनि फ्राय गासै भिउवार्स नोंथांमोननिसिम दे गोबां समनि मेहनतखौ दायो आंनि 50K जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ एगेन ओमफ्राय आङो बे 50K जानाय लोगो लोगो बे सानखालि आङो हिन्जाव हौवा सानैजोंल' सेलिब्रेट खालामगोन ओरैबायदि गिदिर केक लाबोगोन आं 50Kआवनो 200 टाकानि थ' बे 200 टाकानि केकजों आङो सेलिब्रेट खालामगोन हिन्जाव हौवाजों सानै थ' बेखौ नोंथांमोना नायनो नेबाय था बे नेक्स्ट ब्लगाव फैनो हागौ बिनि नेक्स्ट ब्लगाव फैनो हागौ दाबो 50K जायाखै एसे नांथाबना दङ थ' बेखिनियानो आंनि गोसोनि खोथाया थ' गासैनिसिमबो एगेन बाव थेंक इउ स' माच फ्लाइं किस मोनसे बयनिसिमबो रानना लाबानो जाबाय दायो आं थांगासिनो दङ स्ट'राव वेलकाम टु माय इउटुब चेनेल थ' फाइनालि दायो थांगासिनो दं आं डिमाकुसि गसाइगावनिफ्राय दखना फैगासिनो दङ थ' दायो आङो दखनाखौनो लायनो थांगासिनो दङ आं अलरेडि डिमाकुसि सहैनोसै दखनाया बासाव फैगासिनो नालाय 12:45 सफैगोन होनना बुंदों थ' बेखायनो एसे एडभान्स फैबाय आं ओंखारबोबाय 12:22 जाबाय एसे नेबावनांगोन थ' नेनाय समसिम आं साहा था माबा माबि लोंना लानोसै बेनिफ्राय दखनाखौ एसे नोंथांमोनखौ आङो शेयार खालामनो थाखाय बे ब्लगखौ लानाय जाबाय दखना फैगोन जोंनि एकदम ट्रेन्डिं बेनो जाहैबाय बयबो सिनायखायो मिथिखायो आरो बयबो गाननो लुगैयो बे दखनाखौ एसे प्राइसआबो मिडियामनि बयबो लानो हायो थ' बेनो जाहैबाय लफाय थ' लफाय ब्रेन्डनि बे दखनाया फैगासिनो दङ भेराइटिस कालार भेराइटिस मोजां ट्रेन्डिं दखना जागासिनो दङ बेफोरो लफाय बिबार FNF आर'नाइ बेफोरो बिराद ट्रेन्डिं दखना जागासिनो दङ जोंनि सिख्लाफोरनि गेजेराव आरो हिन्जावफोरनि गेजेराव थ' बेखायनो सोर नांगौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिगोन मा कालार फैदों मा डिजाइन फैदों थ' अर्डार खालामनो हागोन अर्डार नाम्बारखौ आं होगोन बेयाव स्क्रिननि सायाव आरो दखानावबो फैना लांफैनो हागोन जोंनि MM स्ट'रा जाबाय पार्लारावबो जाबाय थ' पार्लारावबो गासैबो सामान लाजोब्बाय नोंथांमोना हेयार स्पा हेयार काट थ्रेडिं स्ट्रेट माबा माबि खालामनो गोसोबा फैनो हागोन ओमफ्राय जास्ट कालारनि बेबस्था खालामनाय जायाखै माने हेयार कालार बेखौल' बेबस्था लानाय जायाखै बेखौबो लागोन लासै हानाय मानि जा हायो सुबिदा खालामनो ट्राइ खालामगासिनो दङ दा बोथोराबो गरम सफैबाय नालाय डेन्जार गरम जागोन जोंनि रुमा एसे बेखायनो बिनिबो बेबस्था लागासिनो दङ थ' नोंथांमोना गासिबो सापर्ट होबासो जोंनि दखाना एसे देरलांगोन थ' सापर्ट होगोन होनना आसा खालामबाय दायो आं दखना लांनो फैदों डिमाकुसि स' भिडिअखौ नायलांबाय थादों डिमाकुसिनि भिउखौ एसे नाङा आरोना बिदि रडबा फैनोबो जेबो असुबिदा गैया जोंना गामि एरियानिफ्राय गेदेर थारमाने गाज्रि खालामना लानाय दानिया डिमाकुसि बाजार बेयावनो बाजार जायो ओमफ्राय बेयावनो सक नैबे बाजारनिया सानडे जायो डेन्जार गिदिर जायो बाजार ओमफ्राय नैया बेनो जाबाय डेली मार्केट इसोरनिया मेन चक मेन रडानो जाहैबाय नालाय माबानि अफिस बियो ATM दं आं बेयावनो नेफैयो ओमफ्राय आङो एसे साहा लोंना लानोसै या बोग्रि फानदों बा बेयाव साहा लोंनो र' एसे सुवाखै नालाय गासिबो लेथ्रा जागासिनो दङ ओमफ्राय नैया डेसबर्डफोराव गासिबो धुला गासिबो धुलायनो सुनांसिगोन जाला गाला गाननाय निकिरे
Ase? Oh, kalakan di. Thanda pani disune ta? Half. Nai. Thanda pani nai? Dayo niयावनो आङो मोननायखाय इयावनो केनखौ लाबाय मोननै माने दैनि बथल लाबाय मोननै एखेबारे ओमफ्राय दखना फैगासिनो दं नेगासिनो दं साहा लोंबाय वाह नाया बा डेन्जार गरम होदोलै गाननायखौबो डेन्जार गानना फैबाय आङो एसेबां गरमावबो मा जाबावगोन उफ एसि होआबा गैला जाला एसि नङाबा याङावनो दसे नेनोसै बे जाबाय बास स्टेन्ड एबा पुलिस थाना ओमफ्राय बेयाव नेनोसै आं इथिंनिफ्राय फैगोन गसाइगावनिफ्राय बेयाव नेना दसे एटु दे बग्रिया बहानि बियो रौता एक केजि हो आरो इटु आपना तो कर एके Oh, bibo rota, itu rota रे ना तो ने फाइनली बास सफैबाय ने प्रासि गसाइगावनिफ्राय नाया तो आं जायखि जेखौ नेबाय हादोंमोन सामाना सफैबाय निया बेयावनो दङ जोंनि ट्रेन्डिं ब्रान्ड लफाय या ओइने नाया दायो थांनानै आङो देखायगोन दायो थांलांसै तो लोगोफोर दायो दखनाखौ लानानै आं डिमाकुसिनिफ्राय थांगासिनो दं दुक स्टराव ओमफ्राय दायो गरम बोथोर सफैबाय नालाय एसि लानो गोनां जाबाय फाइनली दायो डिमाकुसियाव बायनाय बन बोग्रि ना मा बुङो तो बेखौ जानोसै तो बेखौथ' जोङो सानफ्रोमबो 1 केजि 1.5 केजि आधा केजि बिदि जायो हिनजाव हौवा तो बेखौ जाबा मा प्रब्लेम जायो मानि थाखाय मा मोजां जायो तो एसे कमेन्टआव सोरबाफोर गोरों गोरा दङबा कमेन्टआव मोजां लिरना हरबानो जाबाय जोंना लफाया सफैबाय निया एक पिस तो ini neighbor ni aneh shop lofai ni ini ya FNF dia lofai nah ya itu sofai nih ya kalara bidinya nih ya kang saya देखायबाय थाला बिदिनो डाइरेक्टली केरि बेगनि सायावनो देखायबाय स नोंथांमोना जा कालारखौ फसायो अर्डार खालाम हरदो स्क्रिनाव थानाय नाम्बाराव गांनैसो लांबायनो दामि खम दामिनि गेजेराव दं आरो नै ऑरेंज कलर मैथा कलर तो नोंथांमोनखौ आङो लफायनि कालेक्सनखौ देखायबाय केरि बेगनि सायावनो तो नांगौबा लांफैदो आङो आंनि स्टरनिफ्राय 12 किल'मिटार थांनानै आं हैनांगौ कुरियार बयनो कुरियार खालामहैनांगौ माने बेयाव स्पिड पोस्ट दङ जोंनि खाथियावनो स्पिड पोस्टआवबा गोबाव टाइम लायो बेखायनो DTDC नि गेजेरजों मारुति कुरियारनि गेजेरजों हरो बिदिबा साननै सानथाम सानब्रैयावनो सहैयो तो बेखायनो टंलासिम थांनो गोनां जायो बेखायनो प्राइसखौ एसे 100-200 बारा हमनो गोनां जायो आरो खोथाया बिदि स नायबाय था जोबजासिम आरो आं दायो दा टिउसडे क्लासबो दङ तो नायनोसै ब्लगा बेयावबो जोबनो हागौ जोबाबो जानो हागौ नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बाव फैबाय आङो ओमफ्राय नैया इमार डिलाइट माने बेयो वारेन्टि दङ 6 मान्थ इन्जिन आरो बेटारिया 3 मान्थ दङ बेखौ लाबाय माने दायो इनभार्टार लानो हायाखै नालाय इमारजेन्सिनि थाखाय बेखौनो नांगौ जों दखानखौ 6:30 न'आव खामो खिन्थु जास्ट 2 घन्टा 1 घन्टानि थाखाय बेखौ इउज खालामनो नांगौ लाइन थांबा ओमफ्राय बेखौ बे बाल्बखौ लाबाय 200 वाटनि ओमफ्राय लाबाय फेन गंसे पार्लारथिं नांगौ जादों तो उषा फेन बे स्टकआव गैयामोन दा फैबाय ओमफ्राय लाबाय आं बेखौ एगेन्ट ओमफ्राय बेनि माबाया पांखाया लाबाय ओमफ्राय नैखोनिया लाबाय माने दखान होनायनिफ्राय मा बुस्थु नांगौ जेबो आइडिया गैया नालाय दा आइडियाखौ लायै मोनसे बायखांनानै लांगासिनो दङ निया ओमफ्राय इनभार्टारनिबो नांगौ जागोन एसिनि दरकार जागोन बहुत खामानि बाखि दङ स' दायो आं सफैबाय स्ट'राव थ' दिनैनिफ्राय एसेनोसै थेंक इउ सापर्ट खालामबाय था नायलांबाय थादों बाय बयनिसिमबो